खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 आगस्ट 2020 मंगलबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव गिबिसिन दिरुंनि लामा एबा रपवेखौ मैयाहाय नर्थ गुवाहाटीआव बेखेवबाय। गुवाहाटी टाउननिफ्राय बा गुवाहाटी सिटिनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम थांबोलाथाय खेबसे थांगासेयाव 60 रां आरो थांलाय फैलाय खालामोबाथाय 100 रां। जोबोर मोजां खौरां जोंनि बे आसामनि थाखाय। आंहाबो गाखोनांगोन, नोंथांमोननो जेब्ला गाखोगोन अब्ला आङो भिडिअ खालामनानै देखायनाय जागोन। लोगोसे चिरां जिल्ला पानबारि रानीगाथोन हाखुवा दैमायाव मैयाहाय बेलासि समाव त्रिपुराज दैमारि आरो सन्जय बसुमतारिया दुगैबाय थानाय समावनो दैनि दाहारजों लांखारजानानै थैनांगौ जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय त्रिपुराज दैमारि। बेनि गोथै सहखौ मैयाहाय बोखांनो हादों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सन्जय बसुमतारि। दासिमबो बेनि गोथै सहखौ बोखांनानै मोननाय जायाखै। बे त्रिपुराज दैमारिया जाहैबाय पानबारि लेवारपारानि आरो बे सन्जय दैमारिया जाहैबाय बिजनी बर' बाजारनि। जोबोद दुखुनांथाव जाथाय मैयाहाय जादों बेलासि समाव। मैया आं जेब्ला बेलासिनि भिडिअखौ आपल'ड खालामदों बे समावनो बे जाथाया जादों। गुबुन फारसेथिं नर्थ करियानि लिडार बिथां किम जंआ आरोबाव फिन खेबसेबाव कमायाव थांफिनबावबाय होननानै मैयाहाय फक्स निउसआव फोसावनानै होदों। दा बे बिथाङा कमायाव थांखांनायनि उनाव नर्थ करियानि माखासे पावारफोरखौ किम जंआ गावनि बिनानाव किम यो जंनो होलांथ'नाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गेंस्टार बा गुन्डा सिखाव कपिल बाबाया मैयाहाय दिल्ली पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। नैबे माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय बेनोमोन बै खुगा खाथेनाया, बेनोमोन गेंस्टार। बियो मानसि बुथारनाय, सिखाव खावनाय, फैसा खावनाय, सना आसान खावनाय बायदिसिना खामानियाव लिंक दंमोन। आरो बेखौ दिल्ली पुलिसा 5 इयार्सनिफ्राय नागिरगासिनो दंमोन, नाथाय मैयासो बेखौ एरेस्ट खालामनो हाबाय। लोगोसे कंग्रेसनि काउन्सिलरा सनिया गान्धीनिसिम थैजों लाइजाम लिरनानै हरदों। राहुल गान्धीखौ कंग्रेस हानजानि प्रेसिडेन्ट खालामनांगौ होननानै कंग्रेसनि काउन्सिलरा सनिया गान्धीनिसिम थैजों लाइजाम लिरनानै हरदों। नाथाय सनिया गान्धीया राहुल गान्धीखौ कंग्रेस हानजानि प्रेसिडेन्ट खालामनो गोसो गैया। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरायाव मैयाहाय बिजेपिनि माखासे खामानि मावग्रा सुबुंफोरजों आरो कंग्रेस हानजानि माखासे खामानि मावग्रा सुबुंफोरजों बुलायनाय जानाय जाथायाव गासै 30 जननिबो बांसिन पुलिसफ्रा गोब्राब जखम मोननानै दङ। बे खौरांखौ त्रिपुरानि पुलिसफ्रा मैयाहाय फोसावनानै होदों। जोबोर गिलु बालु जाथाय जागासिनो दं बे त्रिपुरायावबो आरो वेस्ट बेंगलावबो, जोंनि बे बिटिसियावबो जाहांहां। बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया, जोंनि बिटिसियावबो जानो हागौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे सा सानजा भारतआव बांसिनै केन्सार बेमार जानो हानाय बा सन्देरनो गोरलै मोननाय माखासे टाबाकुफोरखौ बांसिनै मोननाय जायो होननानै दा इन्डियान एक्सप्रेसआ फोरमायनानै होदों। दा बेनिखायनो नोंथांमोना सादा बिरि सिगारेटफोर जायोब्ला एसे नायबिजिरनानै जाबानो जाबाय। बांद्राय दाजा, नङाब्ला केन्सार बेमारा सन्देरनो गोरलै मोनगोन। लोगोसे उत्तर प्रदेशनि आग्रायाव सासे 5 बोसोरनि गथ' हिन्जावसाया ओंखाम मोनजायैनि थाखाय थैनांगौ जाबाय। न'खरनि मानसिफ्रा जायबा बे गथ'आ थैदोंमोन बेनि बिमा बिफाया फोसावनाय बायदिब्ला बिनि बिमा बिफाया जेबो खामानि मोनैलाय न'आव जानो थाखाय जेबो गैयामोन। सानथाम जाबायमोन न' खाथियाव बिबायनो थांदोंमोन, नाथाय न' खाथिनि मानसिफ्राबो रावबो अनसायासै। दा बेनिखायनो बे 5 बोसोरनि गथ' हिन्जावसाया थैनांगौ जाबाय। आरो बेखौ लानानै गथ'साफोरखौ जायबा नायफिनो बिथांमोना उत्तर प्रदेश सरकारखौ सोंखारिदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालामबानो जाबाय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दङ, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेलासिनि रादाबा साबसिन जायो। फुंबिलियाव माने माखासे रादाबफोरखौ मोनजोबा, बेलासिनि रादाबाव बांसिन गिथाव बाथाव रादाबा थायो। दा बेनिखायनो नोंथांमोना बेलासिनि रादाबखौ नायनो दाबाव, नङाब्ला नोंथांमोना आन्दायगोन। बाय बाय। लोगोफोर, नोंथांमोना सोंदोंमोन ना जों अफिसाव माबायदि उन्दुयो होननानै। जों बिदिनो उन्दुयो, नायबानो जाबाय। बिदिनो उन्दुयो जोङो। बे जाबाय आकाश मुसाहारि। हारसा नङा दे, बर'सो। नैबे सासेया बिहारि। कार्बि मिक्स कार्बि आंलंनि बिहारि। मिथिबाय लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जों माबायदि उन्दुयो। बिदिनो उन्दुयो जोङो। मोनायाव डिउटि थाबाथाय बिदिनो उन्दुयो आरोना। बिदिनो उन्दुनांगौ जायो। नोंथांमोनाबो जेब्ला डिउटि मावगोन अब्ला मिथिगोन। मिथिबायना लोगोफोर? गाज्रि मोननाङा, देखायनाय जाबाय, जेबो नङा।
नोंसिनो देखायनाय जाबाय नोंथांमोना सोंहरगासिनो दंमोन मोनायाव डिउटि जाबाथाय बोरै उन्दुयो होननानै दा बेनिखायनो खोन्थाबाय नोंथांमोननो बिदिनो उन्दुयो जोङो मोननै सियार नै बे मोनसे सियार ओमफ्राय बे मोनसे सियार बे मोनसे गान्दु जाहैबाय बे मोनसेया मा होनो बेखौ मिथिला बिदि जाहैबाय आरो ना मा होनबावनो बाय बाय कैसा सोता है कैसा सोता है कैसा सोता है बोलो अब सो जाता है वो ऑफिस में क्या करेगा विशाल गुप्ता कुछ बोलना चाहता है क्या बोलेगा आप लोग क्या बोले कुछ नहीं कुछ बोलो मेरा ऑडियंस को कुछ बोलो ना क्या बोलेगा हाय गाइस कैसे हो वीडियो अच्छा सब देखते रहो अच्छे से सब्सक्राइब करते रहो लाइक करते रहो कमेंट करना कैसा वीडियो सब लगता है भाई जय हिंद जय हिंद वंदे मातरम